मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरफिननाय थाबाय लोगोफोर आङो मोनसे जायगायाव फैदों आरोना मोनसे एकदम गोनां खामानिमोन दा आंना खामानिया जाथ'बाय बेखायनो आङो फैफिनबाय आरोना टट' नेदोंमोन टट'आथ' गैया ओमफ्राय दा आं टट' मोननायखौ नेबाय थानो हाला दा आं थाबायफिनबाय आरोना दा थांफिनगासिनो क'क्राझार बिराद सान्दुं बेखायनो आं दा साथा हमनांबाय लोगोफोर दहाय माने बिराद अखा हाखांबायबो आरो थान्दा मोनदोंमोन दसे ओमफ्राय नै एकदम सान्दुङानो लाजाया लोगोफोर ओरैबायदि दुंखावनाय आरोना सान्दुं स्रिं स्र' माने एकदम रावखौबो लोगो मोना बे टाइमाव खयथा जाखो टाइमखौबो नायबावाखै आं जानांगौ 1:30 2:00 आंनि अनुमान आरो बे नै जि मोजां मोजां सोरहानि दाउ जाखो नै ओमफ्राय दा माने गोसोआ सान्दों टट' फैबा हामगौ माने थाब सौहैफिननाय बायदि दाथ' टट'नि मोखांखौनो नुहुरा माथो ओमफ्राय लामा सेरावहाय आङो थब्ल' बिबार नुबाय आरोना नै बेयो गासिबो थब्ल' बिबार गोजा लोगोफोर दा नै आं टट'आव दङ टट' मोनबाय ओमफ्राय बाजारनिफ्राय आरोना नै मनासे लाबाय मैगं जानो लुबैनाय फसायनाय मैगं लानानै फैबाय ओमफ्राय दा न' फारसे थांनोसै आरोना थांगासिनोखा ओमफ्राय लोगोफोर आं मोनानानैसो सफैदों आरोना 5थासोआवसो आं सफैदों ओमफ्राय दा नै फिसाला आरो फिसाजो लाद्रा लुद्रा फरायलायबाय आरोना फरायनाय टाइम जिहेतु दा नै फरायगासिनो दङ आंहाथ' मेंबाय बिसिनायावसो रेस्ट लानानै दं आरोना फिसाफोरखौ फरायनो होनानै लोगोफोर मैया आङो माने न'आव सफैनानै आङो ब्लग खालामनो हायाखै जोबजासिम ओमफ्राय दिनै नै अखानायै आरोना अखानायै ब्लग खालामफिनलायबाय ओमफ्राय दा आलासि फैनो थांगासिनो होजों बिजनिनि आलासि आरो आंनि बिजावजालि ओमफ्राय बिनि हासबेन्ड आरो लोगोफोर दंबावो होनदों साब्रैनो गासै ओमफ्राय दा फैब्लासो मिथिसिगोन आरोना सोर साब्रै ओमफ्राय दा आङो खाना पिना रेडि खालामनानै दोनदों ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामफानोसै आरोना खाना पिनायालाय बिदिनोसै लोगोफोर नैबे ओंखाम नैबेयाव दालि दङ आरोना दालिखौलाय मा खिथानो आरोना नै दालि ओमफ्राय नैबाव दङ ना बाथोन ओमफ्राय नैबावहाय दङ दाउदै उखुन्दै खुलायदों ओमफ्राय नैबेयाव दङ मैथाजों अमाजों जि गोथाव जादों दे बै मैथा गोजाखौ होनानै संदों आङो ओमफ्राय नैबाव दङ पापर ओमफ्राया जाहैबाय माने आलासिया गन्थं गोलाव आरो बेदर लानानै फैबावनो नागिरबाय आरोना आं बादा होदोंमोन लानानै दाफैसै संखाबाय बेबायदि होननानै ओमफ्राय दा गावनो लानानै फैसिगोन आरोना बिथाङा ओमफ्राय दा आलासिफोरखौ आं खिन्थागोन आरो सोर जोंना बेनोमोन आरोना आलासिया आंनि बिजावजालि बेस्रा गोनां खामानियाव फैदोंमोन क'क्राझाराव ओमफ्राय मा लाखोथाय बियो नै आद्रा गन्थं गोलावखौ लाफिनबाय आरोना बेस्रा गावसो लाबोखादोंमोन ओमफ्राय दा थांसिगोन आरो आलासिखौ बिदाय लानोसै जोंहा बाय बाय गारिखौ बहा दोनदों बाय बाय लोगोफोर थांसै बिथांनाव जाबाय लोंबाय ओमफ्राय सेक जासिनानै लानानै फैबावबाय दे थां दे औ दे मालाबा थांबा लोगो मोनफिनसिगोन दे बाय बाय होनदो आयंखौ दे बाय बाय